स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी बे समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बेरफुसार बाथ्रा आरो बे बेरफुसार बाथ्रायानो जाहैबाय बिटिसिआव सोरबाफोर जुदि बाखियाव खामानि मावनो गोसो दङब्ला मावफैनो हागोन। बाखियाव खामानि मावग्रा नायगिरदों आथिखालनि बिटिसि सरकारनि एबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा दासिमबो बाजेट सफैयाखै बिटिसि सरकाराव। बे समाव मख'नांगोन दि 10 दानाव आगान होनोसै बिटिसि सरकारा नाथाय दासिमबो बाजेट सफैयाखै। बेखायनो बाखियाव खामानि मावनो थाखाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों रावबो बाखियाव खामानि मावग्रा गैया। सोरबाफोर जुदि बाखियाव खामानि मावनो गोसो दङब्ला मावफैनो हागोन। आरो बे बाखियाव खामानि मावनो नागिरनाय बाथ्राया दिनैनि समाव ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों आरो गोबां सावरायदों, गोबां नायगिरदों। दिनैनि समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां मेम्स खालामनायखौ नुनो मोननाय जादों, गोबां ट्रल खालामनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेसेबां बेरफुसार बाथ्रा होनना बुंनांगोन जों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जे बाखियाव खामानि मावनो नागिरनाय बाथ्राया जे बाखियाव खामानि मावनायनि मोनसे बिग अफार बिटिसि सरकारनि सोरबाफोर दङ नामा नोंथांमोननि गेजेरावबो बाखियाव खामानि मावग्रा? बे समाव अफार होदों, बिग अफार होदों आथिखालनि बिटिसि सरकारनिफ्राय बाखियाव खामानि मावनायनि। आरो बे बिग अफारखौ होदों आथिखालनि बिटिसिनि सासे गोख्रों मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। दिनैनि समाव एबा दिनैनि सानाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बे बाखियाव खामानि मावनाय बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायलायदों, सोंखारिलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया नायदो बिदिब्ला फिन आरोबाव खनसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बाखियाव खामानि मावग्राफोर सोरबाफोर दङ नामा? बाखियाव खामानि मावनो गोसो दङब्ला मावफैनो हागोन। नाथाय रावबो ओंखारै बाथ्राखौबो बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैबावनि। বাকি কাম কৰা মানুহ যদি আছে আহক, মই কৰিব দিম। বাকি নকৰে না কোনো। কিন্তু এতিয়া পইচা নাই, খালি হাত। এবাৰ জুলাইত বাজেট হ'ব, ইয়াৰ পিছত দেখা যাব। কিন্তু বাকি কৰা মানুহ যদি আছে আহক, মই কৰাই দিম, অৰ্ডাৰ দিম মই।